गोजान गोजान जानांगौबो। दे जाबाय दे, अरजाला दे। खनसे सावो। गोमोरफिनबाय। दे साव दे, एसे माबाथों। लाबो सोरां खेबनां थाफा। हनै गांलाबजों जोङो। जोंना माबा हरगोनलै गैया। जोंनिया गेजेरनिया। हनै आन्दायला बायबाय, बिमाखौसो नागिरबाय हनै। गेजेरनिखौसो माबानांगौ दा। गासिखौबो सावजोबबा मा जायोमोन? फट' खेबनायावल' मानसिया थिननो रोङा। जानोबो थिनोबो रोङा, बे सावना होबा मा जायो? गासिबो मबाइल लाजोबनाय बन्द' खालाम। बै साइड साइडआव सावजोबनांगौ। ए बांद्राय दा सावसैलै, बे खोमोरखौनो हानाय नङा। डाइरेक्ट बेनिफ्राय खोमोरदो। दे सुखुमारलाय मा। दे मोनसे मोनसे खोमोरदों। Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. जाबाय दे। Veronica. सासे दे। Clap, clap, clap. खनथाम हाखा। दे आखाइ खबदो। दे हरदो जिंजों आं दे। Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. दे मामिनो दौदो, दे लोगोफोरनो जाबाय दे। ओरै बाबानो दौदो। बाबानो एसे होदो बाबानो। बाबानो मामिनो दौखांबासो लोगोफोर। ओं दे होदो दे, जाबाय दे। जाबाय। बिमानो बिमानो। जाबाय, एबार दौदो बिर'निखानो बिमाया। गोमान जाबाय। दौदो सासे, दौदो सासे दौ। बेलुनाबो सिफ्रुलाबोनो। आइया थोब्रैसोल' सिफ्रु। मोननैसोल' मोननैसोल'। ओइ र'। जाबाय जाबाय दे, नोंसोर जाखांनाया जाबाय दे। फैदा फैदा फैदा। दा जागोन ब्रा, दा मोनजागोन र'। दहाय फैसा, दहाय फैसा खारनो। एसे दौनोसै। एसे एसेल' दे, एसेल' सानैल' सानैल'। दे र', एसे एसेल' दौ, एसे एसेल' दे। Happy birthday, happy birthday. जाबाय जाबाय। ओंखामा मोजां मोजां जाबाय। ओमफ्राय नैबे बे मामोनलाय? अमा रेजेक। औ रेजेक। ओमफ्राय नैबे माखासे मोनजोब्बाय। ए माथो ए। जासिगोनलै ना देनाया। नै बेयो दालि। एसे बिदि होबासो मोजां जायो। ओमफ्राय नैबेयो अमा बेदर। आयु मोजां नुवासैलै। ओमफ्राय नैबेयो आलु कफि लाब्रा संगासिनो बाव नै। ओमफ्राय नैबे दाउबो संगासिनो, दाउ बयलार नै। ओमफ्राय नैबेयाव गाइखेर साहा फुदुंगासिनो। आयौ खाथियाव नायनांगौहाय, मबाइलाबो चार्ज गैला, सिनायलानो। ओमफ्राय केक हाखांबाय नै, बिथिं उन्दैफोर दङ।